स्टुडिअ दं आं जेंग्रें नार्जारी। फैगौ 3, 4 आरो 5 फेब्रुवारि 2022 इं मायथाइयाव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि बोसोरसालिया जखन्थाइनि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसननो लाहार फाहार खालामगासिनो। बे 54थि बोसोरसालिया जखन्थाइनि गाहाय खुन्थियाखौ गायसननायनि सिगांग्रो गोबां धोरोमारिनि सिबियारि जेरै बाथौ, ब्रह्म, BCCA, सत्संग, हरि कीर्तन, संगर संघ बायदि बायदि धोरोमनि नेमखान्थिजों आरज गाबदों। The Wild Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994 नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना दा वाइल्ड टाइगार रेजर्ट। बे रेजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन जेरै लाक्जारि एकोमोडेशन, इन्डिभिजुएल कटेज, माल्टी कुइजिन रेस्टुरेन्ट, जिप्सि साफारि, इलिफेन्ट साफारि, रिभार रेफ्टिं, पिकनिक फेसिलिटि बायदि बायदि। गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382 8822935994। क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट NRL पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि। बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो। बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ। लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो। गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6003099192। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design, impart training to all students and educated unemployment youths, home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192. नोंथांमोननि थाखाय बेखेवबाय गियाथि गाउन बान्सबारि रेन्ज मानास नेशनेल पार्कआव समायना दावराइ जंगल रिजर्ट। बे रिजर्टआव नोंथांमोना जीप राइड, एलिफेन्ट राइड, टी टावर, रिभार रेफ्टिं, विलेज विजिट्स, फ्रिवेली इथनिक फूड, माल्टी कुजिन,
बायदि बायदि सुबिदा थागोन। बुकिं खालामनो आरो गोबां मिथिनो थाखाय फन खालामनो हागोन 6900226214 9954961665 8638 360 282 9859 161 912 दावराई जंगल रिजर्व मानास नेशनेल पार्क कियाथि गाउन।